22 नभेम्बर सानखौ सुबुंनि आलारि रुंसारि थुनुराम बर'नि ब्रैथि थैनाय सान महरै गडेश्वरनि सानजा बोरालि सोलोंसालियाव फालिदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गडेश्वर सानजा बोरालि सोलोंसालिनि गायसनगिरि आफादगिरि थुनुराम बर' बिथांखौ गोसोखांनानै सुबुंनि आलारि रुंसारि थुनुराम बर'नि थैनाय सानखौ दिनै गाजा गोमजायै फालिबाय। गडेश्वर हालामावनो बर' हारिनि गेजेराव गावनि जिउखौ बाउसोमबोनाय बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, धोरोमखौ हारि जौगानायनि थाखाय खामानि मावबोनाय बिथाङा 1945 मायथाइनि 1 नभेम्बराव जोनोम मोननाय बेटना दमफार गामिनि तनुराम बर'आ थांनाय 2018 मायथाइनि 22 नभेम्बर सानखालि रुंसारि जालांदोंमोन। जायनि थाखाय दिनै बे 22 नभेम्बर सानखौ गडेश्वरनि गावसुंथा सानजा बोरालि सोलोंसालिया गाजा गोमजायै फालिबाय। बे थैनाय सानाव लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि 8 रिंगायाव फरायसालिनि फिरफिला बिरहोनाय, 9 रिंगायाव सुबुंनि आलारि रुंसारि थुनुराम बर'नि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, फुंबिलिनि 11 रिंगायाव थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय मेल खुंनाय जायो। बे सावराय मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सानजा बोरालि सोलोंसालिनि सामलायगिरि आफादगिरि बिनय कुमार नार्जारि, गडेश्वर जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं महिदर बर' आरो उत्तर बेटना जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं बरुवा कान्त ब्रह्म बिथांजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। दिनै 22 नभेम्बर बे अक्ट'आवनो थांनाय बोसोरब्रैनि सिगां अर्थात 22 नभेम्बर 2018 मायथाइयाव मानिनां रुंसारि सुबुंनि आलारि थुनुराम बर' बिथाङा रुंसारि जायो आरो बिथाङा अबस्से रुंसारि जानाय सम जायाखैमोन, बैसोआ जायाखैमोन। थेवबो गोबां सम बिथाङा समाजनि थाखाय बिहोमा होलांदों, गोबां खामानि मावलांदों। सोलोंथाइ बिथिङावनो जा, थुनलाइ बिथिङावनो जा, समाजारि बिथिङावनो जा, बायदि बायदि बिथिङाव आरो हारिमु बिथिङावबो बिथाङा गोबां बिहोमा होलांदों आरो बेबायदि बिहोमा होलांनायनि माबायावनो बिथाङा देहाया लोरबांमोन आरो देहा लोरबां बायदियैनो बिथाङा 2018 मायथाइनि 22 नभेम्बर खालि रुंसारि जायो आरो बिथांखौ गोसोखांनाय बायदियैनो जिहेथु बिथाङा बे हालामनि जिल्लायावबो जोंनि गडेश्वर हालामल' नङा, जिल्लायावबो बिथाङा गोबां बिहोमा होलांदों आरो बे बिहोमा होलांनाय बायदियैनो जोंनि फरायसालिया लोगोसे गडेश्वर हालामनि रायजो राजाया बिथांखौ गोसोखांनो सानखांनाय मोनसे दंमोन आरो बे सानखांनाय बायदियैनो बिथांनि गोसोखांथि बायदियै जों नेरसोनथि लाखिनो थांनाय बोसोराव जोङो नैबे मुंख्लं नङा रुंसारि खाम्फाखौ जोङो लुफुंदों आरो बेबायदिनो बिथांखौ जोङो बे बोसोरब्रैया जिहेथु बोसोरब्रै बारलांबाय, बे बोसोरब्रैया जोङो बोसोरफ्रोमबो बिथांनि रुंसारि सानखौ बायदि बायदि हाबाफारि लानानै जोङो खुंफुंबोदों। देग्लायबो दिनै जेनोखि 22 नभेम्बर बे 22 नभेम्बरखौ गोसोखां बायदियै हाबाफारि लादोंमोन आरो गोसोखांनायनि हाबाफारि बायदियै जों दिनै गिबियावनो फरायसालिनि फिरफिलाखौ जों हायथ' बिरहोनाय आरो बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ नैबे फरायसालिनिनो सामलाय आफादगिरि मानिनां होनोब्ला आंनो बिखौ बिरहोनाय जादों आरो बिनि उनाव बे हाबाफारिनि उनाव नैथि हाबाफारि जों लाखिदोंमोन। बे नैथि हाबाफारिया जाबाय बिथांखौ गोसोखांनानै बिबार बावनाय खाम्फायाव आरो बे बिबार बावनाय खाम्फायाव जोंनि गडेश्वर हालामनिनो गडेश्वर जौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं आरो आथिखालनि स्कलार्सनि गोरायुं मानिनां मुस्रि महिदर बर' बिथाङा गिबियाव बिबार बावो आरो बे बिबार बावनायनि उनाव मोनसे बिथांखौनो गोसोखांनानै बिथांनि सायाव जाहाथे जोंनि उन जोलै जोंनि फरायसामोना जाहाथे बिथांनि सोमोन्दै मिथिहायो बेखौ लानानै मोनसे जथुम जिरायो आरो बेवहाय जों लेंहरदोंमोन मानिनां बिथांनिनो लोगो
एखे लोगोसे खामानि मावनाय मुस्रि बसन्त बर' बिथांखौ नाथाय बिथाङा बिसे बेराम जानायनि थाखाय दिनै नुजाफैनो हायाखिसै आरो बे बेराम जानानै नुजाफैनो हायैनि थाखाय बिथांनि जायगाखौनो फुरायनाय बायदियै बिथां महिधर बर' बिथाङाबो मानिनां रुंसारि सुबुंनि आलारि तुनुराम बर'नि जिउ खौरांनि सोमोन्दै बुंथियो आरो लोगोसे बिथांनि लोगोसेनो बाथौ धोरोमजों जिहेतु मानिनां रुंसारि तुनुराम बर'आ जोबोर माने बिहोमा होलांदों आरो बुंनो थाङोब्ला गरेस्वर हालामाव बाथौ धोरोमखौ मोजाङै आब्रुथियै बिखौ माने फोसावनो आरो बिखौ गोसारहोनो नाजानायाव बिथाङाबो सासे गोग्गोम मावथिमोन आरो बे लेखायैनो जिहेतु बे धोरोमजों दंफायोमोन आरो गरेस्वराव जानाखि थानसालि लुदों गरेस्वरनि बियाबनि बे थानसालि लुनायावबो बिथांनि गोबां बिहोमा दोङो बे बिहोमा थानाय बायदियै बे धोरोमजों लोब्बा थानाय आरो मिरुनि फोसावदिं सोद्रोमा माने फोसावदिं नेहाथारि मानिनां हरेननाथ बर' बिथाङा बिबुंथि लाखियो बिथांनि सोमोन्दै आरो बिनि उनाव मानिनां जोंनि गेजेरावनो थानाय जोंनि हालामनिनो मानिनां बिन'द नार्जारि जाय बिटिएडि सागानगिरि बिथाङाबो बिथांनि सोमोन्दै बुंथिनाय लोगोसे दानि उन जोलै जानाखि फरायसामोना माबोरैहाय बिथांनि साननाय हनायखौ माने जाफुंसार होनो हायो बे जाफुंसार होनायाव निस्सय दानि उन जोलै फरायसामोननिनो बिबान दं होननानै माने बिथाङा फरायसाफोरखौ खावलायो मोजाङै फरायनो थाखाय मोजाङै गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे माने गावनि मावनांगौखौ मावलांनानै माने गोसार होनो हायो आरो गावनि आथिङाव गसंनो हायो समाजखौ मोजाङै दाफुंनो हायो बे बिथिंखौ बिथाङा खावलायो आरो बिनि उननि हाबाफारियानो जाबाय मोनसे जों सामलाय आफादा नै सानजाबोरारि सोलोंसालिनि सामलाय आफादा मोनसे थांखि लादोंमोन बे थांखियानो जाबाय जोंनि जाहाथे माने गथ'फोरा फरायसाफोरा जाहाथे गुबुन गुबुन लामाजों मोजां माने गावनो गसंथिनो हायो गाव दावखोलांनो हायो बे बिथिंखौ मोनसे सुबुरुन होनाय बायदियै दिनै काउन्सिलिं बायदियै मोनसे जथुम लाखिदोंमोन जथुम माने सावरायमेल लाखिदोंमोन बेवहाय देग्लायसो माने ACSआव आनजादाव उथ्रिनानै रेजिस्ट्रारनि जा बिबान बे बिबानखौ मोननो हादों बिथां जिरन दैमारि जोंनि खाथिनिनो बिथाङाबो बर' बिजोंनिनो फरायसा गतिके बिथाङा जिहेतु बर' बिजों फरायनानैनो ACS आनजादखौ उथ्रिनो हादों आरो रेजिस्ट्रार जानो हादों बे बिथिंखौ जाहाथे जोंनि फरायसाफोरा थुलुंगा मोनो बिथांखौ नुनानै आरो बिथांनिफ्राय जाहाथे गोबां बाथ्राखौ मिथिनो मोनो बेखायनो जों बिथांखौ लिंदोंमोन नाथाय दिनै मिथिनो मोनबाय बिथाङा गावनि जानाखि जब साख्रि मोनगोननि जा ट्रेनिं बै ट्रेनिंआ सोलिबाय थादों आरो सोलिबाय थानायनि थाखायनो जोंनि जानाखि सावरायमेल बे सावरायमेलाव दिनै नुजाथिफैनो हायाखै थेवबो बे लांदां जायगाखौ आबुं खालामनायनि थाखाय जोंनि गेजेराव ओरैनो जिहेतु जों लेंहरखादोंमोन मानिनां उत्तर बेदना गोजौ फरायसालिनि आथिखालाव गोजौसिन नङा जौसिन फरायसालि जाबाय बे जौसिन फरायसालिनि आगोलनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि मानिनां बर'कान्त ब्रह्म बिथांखौ लेंहरनाय जायो आरो बेबायदिनो बिथाङा नुजाथिफैयो आरो गरेस्वर जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मानिनां आजिरा मोननाय हरेन्द्रनाथ बर' बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिथांमोनखौ दिनैनि जानाखि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि फरायसाफोरनो जाहाथे गुबुन गुबुन बिथिङाव माबोरै फरायनानै माने लामा लानानै गोजौ थाखोसिम दावखोलांनो हायो आरो मोनसे माने गावखौनो गसंनो हानाय मोनसे लामा लानो हायो बे बिथिंखौ जाहाथे काउन्सिलिं सुबुरुन होनो हायो बे बिथिंखौ लानानै सावरायनायनि मोनसे खाबुखौ होनाय जादों आरो बिथांमोना दा बेबायदिनो सावरायबाय बे सावरायनायनि बिथिंनिफ्राय जों नुनो मोन्दों जोंनि गथ'फोरा बिसेसकय जोङो बेवहाय उन्दै थाखोखौ जों लायाखै जोंनिया जिहेथु माने आगु थाखोनिफ्राय 11 थाखोसिम दङ आरो दङब्लाबो उन्दै गथ'फोरखौ जों बेहाय माने हाबाफारियाव लानाय जायाखै 9, 10 आरो 11 थाखोखौसो जों बेवहाय बे हाबाफारियाव लानाय जादोंमोन आरो बे 9, 10 आरो 11 बै थाखो मोनथामनि गथ'साफोरा दिनै बेवहाय जिरायनानै बे सुबुरुनखौ काउन्सिलिंखौ लागासिनो दं आरो बेनिफ्राय आसा थिदों
जोंनि फोरोंगिरिमोनाबो लोगोसे जोंनि बेवहाय नुजाथिफैनाय रायजो राजामोनाबो फरायसामोननि बिगोमामोनाबो आरो फरायसामोनाबो गोबां माने बेसेन गोनां सोलोंनो गोनां बाथ्राफोरखौ आरो गियानखौ मोननो हागोन आरो मोनदों बेखौ आं सानदों आरो बेनि गेजेरजों जोंनि सानजाबरालि सोलोंसालिखौ जौगाहोनायनि फारसे बे फरायसालियाव मोजां गियान लानायनि मोनसे फारसे बिनि लोगोसेनो जोंनि बे हालामाव बेखौ गोसार होनायाव आरो सोलोंथाइ फारसे जौगानाय हालामनि जौगानाय बे समाजारियानो जा धोरोमारियानो जा सोलोंथाइ फारसेथिंयानो जा रांखान्थि बिथिङानो जा बा गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे जाफुंनो मोनगोन बेखौ जों आसा थिदों आरो निस्सय बेयो बे फिथाइखौ जोंनि हालामनि रायजो राजाया मोनगोन।